दा मिजिं थिदों जे आसामनि सीएम सार बिथाङा जेरैबायदि गावनि साननायनि गेजेरजों जोंनि आसामाव थानाय जायफ्रा दरिद्र सिमारिका जायखौ जों होनो बिपिएल बिथांमोनखौ गंफा गंफा थानो थाखाय न'नि जे बेबस्था खालामनानै होनाय जादों बेयो गोबां जायगायाव दिनै जाफुंसारबाय आरो बे हानायल' नङा गुबुन माखासेयाबो माखासे अलरेडि हाखांनानै दङ आरो बावैसो सिगां गोदान बेनिफिसियारिफोरनि थाखाय सार्भेबो खालामनाय जाबाय गतिके जोंनि गासैबो जोङो जायखौ गरिब होननानै बुङो बे फेमिलिफ्रा न' मोनसेखौ मोननो हानाय केपासिटिया दिनै बयहाबो जाजोब्बाय आरो बेयो जादों जोंनि सीएम बिथांनि नाजानाय लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननिबो नाजानाय गतिके दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा बेबायदि गोथार न'खौ दिनै बेखेवजानो मोनबाय बिथांमोनखौ आङो खावलायगोन बे न'खौ जाहाथे बिथांमोना गाव गावनि मन्दिर बादि मोनसे गोसोआव साननानै लानानै मोजां मोनसे साब सिखोनै जाहाथे बाहायो आरो बे न'निफ्रायनो जाहाथे बिथांमोननि फेमिलिनि इन फिउचारनि जे साननाय हनाय खामानि मावनाय बे मोजांथारै स्टार्ट जायो दा दिनै जोङो सुबिता ब्रह्मनि बे न'खौ बेखेवबाय आरो गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि एमएलए एमसिएलए एम बिथांमोना बेखेवबाय गतिके बे मोजां हाबाफारि बेनि थाखायनो आङो आरोबाव थेंक्स होदों जोंनि सीएम मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आरो बेजों लोगोसे मोनसे मेसेज होनो नागिरदों दिनै पिएमएवाइ जिल' नङा गुबुन गुबुन आसनिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव फैगासिनो दङ बियो स्टेटनि माखासे स्किम जागोन माखासे सेन्ट्रेल माखासेया जोंनि निजा बबेया काउन्सिलनि गेजेरजों गोबां आसनिफ्रा हाबगासिनो दङ दा गतिके जोंनि जेरैबायदि रायजो राजाफोरनो जों प्रतिश्रुति होदोंमोन मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ अरुणोदय 2 बे अलरेडि जानानै थांबाय दा थार्ड हाबनो थाखाय बियो लाहार फाहार जानानै दङ दा बहायबो जोङो बेनिफिसियारि सेलेक्ट खालामनांगौ जों मिजिंथिदों जोङो जायफ्रा क्राइटेरियायाव गोग्लैगोन गाइडलाइना जेखौ बुंगोन जायफ्रा दाखालि थांनाय फेसआव मोननो हायाखै बिथांमोनखौ मोजांथारै सायख'नानै जों होनो थाखाय जों नाजानाय जागोन गतिके बिटिआरआव मोजां मोनसे उन्नयननि हाबाफारिया जागासिनो दं आरो दिनैनि गासै हाबाफारिया बेखौनो सरजाबनानै लानाय जादों।